Hey guys, man, ang mabalit chicken na biko. Hey. Ya. Hey, bada. Hello guys, man. Hey, logofer. Na sana kadang hey, huling kadang na. Na sana selai. Kini hai isi khamani kumkhai na sana kadang logofer. Hey. Koi bagan khachiao hai. Hakurau. Pilai ba ini jauh-jauh na humma. Tungguan na ya? Hah? मुकड़ा पर तगोगा ले तगोगा आके मछली रे ini dia अंगार dur dia hah मुकड़ा रोड को राहुल जे मात्रा udah हां una hindi parala हां una ukla ke odi beko hinge तुम्हारा लड़की है तुम्हारा मेरा लड़का है हां karen jatha nahi ba सोलिंग कली है hah सोलिंग soling ಸ್ವಲ್ಪ ಇದೆ karen ಹೋಗೈತೆ ಮಧ್ಯೆ फैलायबाय लोगोफोर फैलायबाय नै ना हमो कारेन्टआबो ज्राव थांबाय अखा हाहांहांखाय अन्थाइ गैया जोंनि होजोंनि बायदि नङा नै खदाला हनाया एसे आं बानायनाया एसे इदि हा आरो फैलायबा हाग्राबारि नै आइयो गिलेले फुद्रुन नेन देलायलाय सलमान बायदि नुयो देलायाखैना फुद्रुन साबमा नुदों लोगोफोर आइयो दैया रानजोबबाय माथो किधर जाएगा बा ब्रेकर खत्म हो गया हाँ ओमफ्राय मोनसे लाबोखादों नै लोगोफोरबो सारगोन जों नाखौ बे फुख्रियावनो देन्जार ना दंखायो मागुर गिदिर गिदिर खुंख्रुं खांख्रां लंलाबायोलै बारा फा बा मुर्गिया ना ಡಬ್ಬ ಇದು ದೊಡ್ಡ ಮೀನು ಹೊಡಿಬೇಕು ನೀನು जों लागोआवबो गय बागान दं नै बा बोरैबो नुवाखै hey ए मुकड़ा रोड इकरीगा कोडिले तो ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ ಕೊಡ ಹಿಂದಿಲಿ ಹೇಳ್ತೀನಿ ಕೊಡಿಲೆ ಇಲ್ಲ ಎಲ್ಲೋ ಏನು ಕಾಣ್ತಾ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಕಾಣ್ತಾ ಇಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿದ್ದೆ ಆ ರಿಟರ್ನ್ ಹಾಕು ಉಲ್ಟಾ ಹಾಕಕ್ಕಾಗಲ್ಲ ಉಲ್ಟಾ ಹಾಕೈತೆ ಅಂದ್ರೆ ಇದು ಕ್ಯಾಮೆರಾ ಇದೆಯಲ್ಲ ಇದು ಆಗಲ್ಲ ಸರಿ ಇಳಿ ಪಟ ಅಂತ ಹೌದಾ ಕಟ್ ಮಾಡು ಪಟ ಅವರು ಬರ್ತಾರೆ ಈಗ ಯಾರು Taklus. नै गाइसमोन आं माबायदि थिखोगोन नै बेखौ नै या नै नुबाय दा गय थंसेखौ बिदि थिखाङो आखाइ फारसेआन देन्जार बोलो नांदों नै लोगोफोर वाय Ha!